जोंनि सिमेन्ट दख'रा आइजो अनसाय आफादनिफ्राय जों दिनै नैबे श्रीमन्त शंकरदेव संघआव जों दिनै साफाइ अभियान खालामनो बाहागो लानो फैदों। जोंनि आइजो अनसायनिफ्राय 50 जनसो जोङो दिनै साफा खालामनो फैदों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि बे धोरोमनि मोनसे मेलाव जोङो बाहागो लाफैनानै जोङो एसे मावफैनो मोननानै जोङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों बयखौबो रायजोफोरखौ बेखौनो खावलायगोन जे जों बेयाव धोरोम जाति जेबो सानलायालासिनो जों बयबो बेवहाय बाहागो लाफैनांगौ आरो बयबो हेफाजाब होफैलायनांगौ होननानै आं बयखौबो आसा खालामो। श्रीमन्त शंकरदेव अधिवेशन जानो थांनायाव जोंहा धेमाजि जिल्लानि सिङावनो जागोन। बे सेरें हसं सानजारि नोगोर फोथार धेमाजि जिल्लानि सिङाव बे सिमेन्ट साब्रिनि जायगायाव दिनै जोङो बे शंकरदेव 92थि बोसोरसालिया जथुम्मानि अधिवेशनाव जों बर' माहारिनि मोनथाम आफाद लोगो नांनानै बेवहाय स्वच्छ भारत खालामनो फैदों। जाहाथे बे स्वच्छ भारतआव जोंनि बाहागो लानाय आफादफोरा जादों जेरै खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्लानि आरो धेमाजि जिल्ला बारग' अनसाय BLT आफादनि दैदेननायाव आरो लोगोसेयै धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि दैदेननायाव दिनै जोङो मोनथाम आफादा लोगो नांनानै बे स्वच्छ भारतखौ मावदों। जों दिनै बेवहाय गोबां नुनो मोनदों जोङो गुबुन हारिब्लाबो जों बर' हारिब्लाबो गुबुन हारिनि बे धोरोमाव जों हेफाजाब होनो थाखाय माखासे खामानि बिथिङाव साखोन सिखोननि बिथिङाव जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों। जोंहा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि मेन दैदेननायावनो बे मोनथाम आफादा जोङो जेरैखि हाया गावनि श्रम दान होनानै गावनि जा मावनाय हाबाफारिखौ दिन्थिनो थाखाय जोंबो बिथांमोनखौ हेफाजाब होदों। जेनेबा खौसेथि थानो हायो जों धोरोमजों धोरोम हारिजों हारि बे बिथिंखौ लानानै दिनै जोङो माखासे सानखांनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो दा बेवहाय जोङो बर' रायजो राजाफ्रा बे गुबुन हारिनि धोरोम जाहैबाय श्रीमन्त शंकरदेव संघनि बे धोरोमखौ बयबो नायनोनो नाजागोन जाहाथे गाजा गोमजायै फैगोन। बेयावथ' जोङो रावखौबो फैनाङा बा नायनाङा होननानै बुंनो हानाय नङा। जेरै बेवहाय माखासे रुल एन्ड रेगुलेसन थागोन बे रुलनि गेजेरजों जोङो नायनो फैयोबा मोजां जागोन। जेनेबा आं बेखौनो खावलायो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे बेवहाय जेनिबो माने बिथिंफोरखौ गाज्रि खालामा गुबुंले खालामा बेखौ आं हास्थायो आरो बोराय बुरै फैगोन गथ' गथाय फैगोन नायनो। बे धोरोमाबो आसामनि मोनसे गिदिर धोरोम गुबै धोरोम असमिया हारिनि श्रीमन्त शंकरदेव होननानै बुङो। बिथाङा सासे गुरुमोन। बिथांनि जोनोमानो जाबाय नगाव जिल्लानि आलिफुख्रि बटदुवा होननाय जायगायाव। आं बेवहाय बोसोराव खेबसे थांनाय जायो बे धोरोमाव माने दर्शन खालामनो मन्दिरखौ आंबो थांदों आरो आं बाथौ धोरोमनिब्लाबो अब्लाबो बिथांमोननि धोरोमखौबो नायनो आं गेजेर गेजेर थाङो। दा आं बेखौनो हास्थायो रायजोफ्रा नायफैनो हागोन गाजा गोमजायै बिथांमोननि धोरोमाबो माब्रै मा रोखोमनि आरो मानसिफोरखौ बेसेबां केपचार खालामना दोनदों धोरोमाव। बेवहाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो बे धोरोमाव दङ शंकरदेव गुरु माने संघ दङ आरो माने होनो हायाखै अब्लाबो फिजिकेलि जों दिनै स्वच्छ भारतखौ खालामफैदो आरो माने बिथांमोनजों हेफाजाब होनो थाखाय। जों बेखौनो हास्थायनानै दिनै
बे हाबाफारिखौ जों माखासे जोंनि मावथि बिथांमोनखौ लाबोनानै दिनै मावहोदों। साबेसेसो मावथि बिथांमोना बेवहाय दिनै बाहागो लादों? बेवहाय जोङो दासान्दि जोङो 100नि एसे बारा फैदों आरो जोङो दा।